बाहागो लाफैदों बे बिथिङाव। गिबियावनो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै आं दंफैयो गरेस्वर बालाबारि औगुरि, बेयावहाय जोंहा नुनो मोनदों रंजालि बैसागु फोरबो फालिनाय जादों आरो बिनि अनगायैबो जोंहा बारदै सिख्ला रंजालि बैसागु आफादा दिनै 25 इयार्स कमप्लिट खालामबाय, जायखौ सिलभार जुबलि रुफाथि मायथाइ फालिथाय। आं बेयावहाय आलासि महरै नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि बैसागोखौ फोथांना लाखिनायनि बे मोनसे इनिसियेटिभ थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोब लोब मानसि गोजान गोजाननिफ्राय मानसि फैदों आरो फैनानै मोसाखावरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों बेयाव फैनानै। आं जोबोद मोजां मोनदों। आगोलावबो आङो गरेस्वराव गोबां आगोलावनो फैखांबाय। बेयाव फैनो होनबाथाय आं थारैनो माने अलवेज माने फैनो लुगैखायो। गरेस्वर होनबाथाय आंहा मोनसे गरेस्वराव मोनसे कानेक्सन दंखायो, आंनि बिमानि न'आ गरेस्वरावनो, बेनिखायनो गरेस्वरनि माबाफोर बैसागुआनो जा बा प्रग्रामानो जा बेयाव माबा मोनसे थायोबा आं अलवेज रेडि थाखायो आरो फैनो थाखाय। आं मोजां मोनदों बेयाव फैनानै दिनै। नैबे समाव बयनिसिमबो रंजालि बैसागुनि हामलायनायखौ बावहरबाय आरो बयबो बेबायदिनो बैसागु बोथोराव जेरैहाय जोङो खौसे जानानै जों बैसागुखौ फालियो, बेबायदिनो बैसागुआवल' नङा अराय सम जों खौसे जानानै जों थानांगौ। बैसागोनिफ्राय जों सोलोंनांगौ जे बैसागुआव जों बेबायदिनो खौसे जानानै अनलायलायो रंजालायो, बेबायदिनो अराय सम जुदि जोङो बैसागु बायदिहाय खौसे जानानै ज' जानानै जोङो बेबायदिहाय आवगायलांनो हायो अब्ला बिराद मोजां जागोन। आं रायजोफोरखौबो खावलायो जे बेबायदिनो खौसे जानानै ज' जानानै मोजाङै मोजां जों गावजों गाव अनलायलायनानै थानांगौ। गोजोन्थों। मा बुंगोन जिहेथु दिनै बारदै सिख्ला रंजालि जे बैसागु फोरबो फालिनाय जे बेवहाय नोंथांमोना जिहेथु बाहागो लादों, बे बिथिङाव मा बुंगोन? गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय, लोगोसे रंजालि बैसागुनिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोंनि जायगायावदि बिदि रंजालि बैसागु फालिथाय रुफाथि फालिथाय बिदि फालिनायखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आङो। गोबां मानसिफोरबो फैदों, जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गावनि जायगायाव जे बिदि मोजां बैसागु रंजालि फालिथायखौ फालिनाय नुनानै। माबोरै नांदों, माबोरै बाहागो लानाय नुनो मोनदों? रायजोफोरा बिराद मदद होफैदों दिनै, जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गोबां माखासे बाहागो लागिरिफोराबो गोबाङै मोजाङैनो पारफर्म खालामदों, बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरो।